Hello everyone, welcome back to my YouTube channel JBDTS Family YouTube channel बयखौबो बरायबाय लोगोफोर ओमफ्राय आंनि आखाइ फारसे गैया जाबाय नोंसोरखौ खुलुमहरनो बरायबाय आरो माने फिन आरोबाव खेबसे बरायनाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय आङो दङ दायो दंफां थुख्रायाव जना दं आरो आङो ओमफ्रायो जोङो महाबा थांनो नागिरदों आरो लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेइलाव नायना मिथिखाबाय ओमफ्राय नै आं दिनैहाय खानायबो खानबावाखैसो होनबाबो मैगं माबानायखौ भिडिअ खालामसै होननानै आङो खालामनाय जाबाय आरो लोगोफोर ओमफ्रायथ' बोराय गाननायखौथ' मिथिखाबाय नोंसोरो थाम्बनेइलाव नायनानै दायो ओमफ्राय जोङो मैगं खानो थांनो नागिरदों आरो हाग्रानि मैगं जानो लुगैगासिनो आरो हाग्रानि मैगं बिजावजालिबो आंबो ओमफ्राय बेखौनो लायनो थांगोन आरो दिनैहाय स' लोगोफोर बिराद गोजानाव लायगोन आरो जोङो ओमफ्रायो दायो फैबाय नै बिजावजालियाथ' थांथांमोना इन्टारेस्टेडबा नायलांबाय थाबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ लोगोफोर स' बिदिब्ला थांबाय थादोनि लोगोफोर आंथिंल'सो सोनानैहाय उनथिंना माबानो बावबाय सेरनो बावबाय बा ओयाव बयलार दोनो आरो नै बयलार फार्म बियो बयलाराबो दंना गैया दङ नै नै बयलार फार्म बियो फिसा मोनामफैदो आरो मोनामसै जि हाला दंखायो खालो दंसै मोनामाखै नोंखौ मोनामसै दे आयौ माथो जों माबा खाग्राखौ हनै गरखाय जावजोब्बाय मोनदो आरो आं थिं खालाय नालाय सलाय मोनदो आरो नै आं जागोन आरो इखो थिं खालायखौ ओमफ्राय बिराद गोथाव मोनो आरो आं थिं खालायनो आयो आं थिं खालायसो खानो ना मानामुनिसो खानो जाबाय मानामुनियाबो दं आरो बेयाव बिराद टेस्टि दाउबो नाङा अमाबो नाङा आरो बे बुस्थुआ बिराद टेस्टिखा आरो लोगोफोर जाफेराखैबा जाबानो जाबाय आरो नै होखावगासिनो खानाया मोनामनायाबो जि गिदिर आयो मानामुनिया फैसिरायाखै लाखाबाय आयु लाखाबाय थास' बारिनि दुब्लिया मासि मोजांलायबावसो ओमफ्राय पिकनिक खालाय मोनजालायनायखाय बाखनायबावबाय सासेया नैबे गामिखौ थास'बारि गामिनि आरो थास'बारि गामिनि नायदोंबा हेलौ नै जों नोंसिनि गामियाव मैगं खाफैदों थास'बारिनि नै बोराब नाङा दे नोंसोर गामियाव मैगं खाफैदों आजोनाय फिथाइ खाफैदों नै नोंसिनिबा गामियाव ओमफ्राय मानामुनिबो लाबाय मोनासे गाज्रि दामोन दै थास'बारिनि नै बिहा थिंख्लिं खालाय जानानै लास जाना फैबाय लास मावगासिनो सानैल' আপনার লোকের দুইজন নাকি দুইজন 15 জন বাকি কেটা কর কেম্পর गोजानथार आरो थिंख्लिं खालाया जोब्बाय दा ओंखायनो थुथु नारबाय थिंख्लिं खालाय जानानै लासै थाबायनानै मालाय फिसाज्लानि थिंख्लिं खालाय लादों स्त्रियाननो नै जोंनिया स्कुटिया मोनफैफिनबाय स्कुटियानो फामानो गैया जोंनिया औ स्टार्ट दिरे माजों सलायनांगौ बेखौलाय बेलाय मा जाखो बेफोर साला साबि गैया सलायनो होबाय थादों आंखौ
फाइनालि जों न'आव सफैबाय नै आरो नै मेथ'खाया नै मेथ'खाया नै लखबबाय आरो दायो सायनोसै आरो सायग्रोना लानोसै नै पनिर खालामनो नागिरदों पनिर ओमफ्राय गायखेरखौ दोनबाय गायखेरखौ दोनबाय बायदोंनि र' थोगोन बायदोंबाबो थोयो फवासे बारा हरसेयो बिनिगार होबाय आरो बिनिगार नै मानामुनि आयु जाबुर जुबुर लाना फैजोब्बाय जोङो नै हाखु दाखुयै रावबो बिदि मानामुनि खायादां होनलायदो नै पनिर खालामगासिनो आरो आइया ओमफ्राय जों जानो पनिर खालामबाय थादों आइया नै जों जागोन आरो लुगैनाङा दै लोगोफोर लुगैनाङा आजोनाय पनिर आलु बिलाथि मोनबाय आरो नै गोथाव नुदों आरो ओमफ्रायो रियेलावबो बिराद मोजां कालार जादों आरो हरावखाय मोजां जायाखै आरो लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि बाय बाय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो